नों जे सानैखौनो सुसाइड खालामके निनि बागै बय 1 दिन 2 दिन 3 दिन सप्ताह काइसनो 13 दिन काइसनो मास काइसनो काबनो फियाबा आबन परे हिंगे जतन हासु खुशी फाइनाय यस आबन परे जतन हासु खुशी फाइनाय ननो मुइतु खाने तै केबो तंगला तै निनि अपमान निनि जेलासि मु नों जे सानैखौनो नों सुसाइड खालामनि नों बोरैनि बागैखौनो सुसाइड खालामनि आबनि पति सुट केबो ना हारनाय तंगला यस केबो ना हारनाय तंगला आबनि बागै नो नों साखनो प्रूफ खायनो नादि नों साखनो सुसाइड खायनो लामा हो तान हादि आं नरना आबनो कयो ते नरक नुखना दा थमास कलय मुंगै ब खुमलुंगो बारा नगो ब कथ सरय थैका एन बिनि ताम प्रब्लेम साइमिया ब साइंस नि स्ट्रीम ब परिवो याखले एकेडमी वो आबनि बागै नरकनो सावो प्लीज नरक सुसाइड खायनो लामा तान हादि नों थैकेनि बागै केबो मास काइसेनो परेखाने ननो पक थानाय जतनो आपने बगे नों जे कोनो लासि मुंबा जे सापनो ओंखादिङे नोंनि लाइफ नो सक्सेस के फंना खायदि ननो थयासक मुइतु तंना जाखाय आपने बगे न आं जत्तो सिगला रंनो जत्तो सेरे रंनो नरनो कयो नरक आबा है सुसाइड डक्टा खायदि सुसाइड माने